जे हाग्राजों लोगोसे जों थानांगोन बेयावनो जों संसार जानांगोन मिथिंगाखौबो जों सोमखोर लाखिलांगोन होमबासो जोंनि ओनसोलखौ जों समायनायै जों लाखिनो हागोन आरो सुबुङा थांनानै थानो हानायनि मोनसे लामाखौ जों मोनगोन। बोथोरखौ नायोबा हाग्रानि संरैखाथि दा बेफोर गासै बाथ्राखौ लानाय नोंथांमोना मा मेसेज माबायदि खामानि मावनांगौ? बेखायनो जोङो बुंदों मा मानसि थांनानै थानो थाखाय हाग्राया गोनांथार खारन हाग्रानिफ्रायसो दंफां लाइफांनिफ्रायसो जों अक्सिजेन मोनो आरो मानसिया अक्सिजेन जानानै थांनानै थानो थायो गतिके हाग्रा थायोब्लासो दंफां लाइफां थायोब्लासो मानसिया थांनानै थानो हागोन गतिके जोंनि ओनसोलखौ जों रायजोफोरखौ जों एवारनेस लाबोदों जे नों रायजो जानायाव जोङो मदद दङ खिन्थु बिफां लाइफांखौ जों नस्थ' खालामनो नाङा जों गायबावनांगोन जों गायनानै थानांगोन गतिके बेबायदि मोनसे जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव एवारनेस लाबोदों आरो आं सानो जे जोंनि ओनसोलावहाय जोंनि चिरां ओनसोलाव गुबैयै आरो बिटिआर ओनसोलावनो भुटाननि सेर सेर जेसेबां हाग्रा ओनसोल दङ बे हाग्रा ओनसोलखौ जों संरैखा खालामनांगोन आरो बे संरैखा खालामनायाव जोंनि आइ आफा रायजोफ्राबो मदद होनांगोन सरकारजों लोगोसे थांनानै थानायनि लामाखौ सरकारा होगोन आरो हाग्राखौ संरैखा खालामनाया जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनिबो बिबान जागोन गतिके बेखौ नोजोर होनानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों जायगा जायगा जों मोनसे एवारनेस लाबोदों जे हाग्राया बेसेबां गोनांथि दङ थांनानै थानायाव हाग्रा बिफां लाइफाङा जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि दङ गतिके जों बेखौ फोरमायबाय थादों आरो फोरमायलांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा निश्चय बुजिगोन बेवहाय सोलोंथाइ होनांगौ गोबां बाथ्रा दङ आरो जों होबाय थादों फैबाय थानाय समावहाय जोङो हाग्राखौबो बासायनांगोन थांनानै थानायनि लामाखौबो जोङो लानानै थांनांगोन आरो सरकाराबो ओंखायनो बे बाथ्राखौ बुजिनानै बायदिसिना आसनि लानाय जादों हाग्रा ओनसोलावबो आरो लामा सामा बानायनाय मानसिफोर थांलाय फैलाय खालामनो थाखाय गोबां माखासे मोजां मोजां आसनि खालामनानै दिनैहाय हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनायनि गेजेरजों सुबुंनि थांनानै थानायनि लामाखौ जोङो जौगाहोनो थाखाय नाजाबाय थादों। बेथ' बुजिनायाव गोरलै खारन जोंनि प्रमद बर'मान गांखा बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा सासे मोजां दिथागिरि हिसाबै खामानि मावबाय थादों सरकारनि बिगोमाया जाबाय मा प्रमद बर' आरो बिथाङा सरकारनि दिथागिरि दा जोंनि बिटिसिनि सिङावहाय 35 लाख मानसिफोर दङ 35 लाख मानसिफोरनि गेजेरावहाय जोंनि ट्राइबेल सुबुंफोर गोबां दं हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय दा बे हा गैजायै मानसिफोरनो हा होनाया जाबाय सासे बिमा बिफानि दायित्व गोनां खामानि दा बिथाङा सासे गार्जेन महरै हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय हा गैजायै मानसिफोरनो दिनै हा होबाय गतिके हा मोनग्रा मानसिफ्राथ' खुसि जागोन गतिके आं मोनोबाथ' आं अननायखौ होयोबाथ' अननायखौ आं मोनगोन गतिके जोंहा मोनसे बिसास दङ रायजोनि मोजांनि थाखाय जुदि जों खामानिखौ मावदोंबा रायजोफ्रा निश्चय जोंखौ अनगोन गथ' राजनिति भाबैथ' बे बयबो बुजिखागोन बेखौ गतिके बिथांमोनाथ' सोरखौ अनगोन दालाय बे सरकारखौनो अननांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर'खौनो अननांगोन बे मोनसे कर्तब्यनिसो खोथा बेखौ नों बुजायलायनाङा जोंथ' हा होनानै दिनै जों भट होनांगौथ' जों बुङाखै खिन्थु जों नोंथांनो थांनानै थानायनि थाखाय जों लामा होबाय दिनैनिफ्राय नों होखारजाला बेयावनो रायजो जानो हासिगोन बेखौ मोननायनि उनाव बिनि गोसोआ मा जागोन बेथ' अट'मेटिकेलिनो प्रमद बर'खौ गोसोखांगोन नङा होमबा गतिके जोङो अननायनि गेजेरजों नोंनि जेंनाखौ सुफुंनायनि गेजेरजों सरकारा खामानिखौ मावबाय थादों गतिके सरकारा मोजां होननानै बयजोंबो गनायजादों आरो जों रायजो राजानि अननायखौ जों मोनगोन। बे खेत्रआवनो जोङो गोबां मानसिफोरखौ नुनो मोनो जायगायावनो लायो जायगायाव फाननानै गुबुन गुबुन खारलांबाय थायो बिसोरखौ मा बुंबावनो सानो? ना बेहाय आयेनगत भाबै बेहाय स्पस्ट' जि लेखाखौ जों होदों दिनैहाय डकुमेन्टखौ जों होदोंबा बे खुनु ट्रेन्सफारेबल नङा आंनि नामै जुदि मोनदोंबा इनलाइन टाइटेलमेन्टखौ आंनि फिसा फिसौआ मोनलांगोन खिन्थु आं बेखौ सोरनोबा नार्जारि बसुमतारी आं फाननो हाया रावबो बेखौ लांनो हाया फाननोबो हानाय नङा दा खोथाया जाबाय जेला रायजो जायै जागोन बनाय जों मोनसे बेबस्था खालामहैगोन रिजार्भ फरेस्ट रिजार्भआव थांगोन दा लेन्ड एन्टाइटेलमेन्टल'सो जों होदों माने नोंदि बहाय दखल खालामना लाबाय बेखौ भारत सरकार नोंखौ गनायथि होबाय बेयाव रायजो जानो थाखाय दा बेखौ जोङो लासैनो रिजार्भ फरेस्टआव थांगोन बियो दा फरेस्ट भिलेज थाया होमबा फरेस्ट भिलेजाव थांगोन दा फरेस्ट भिलेजनिफ्राय रेभिनिउ भिलेजाव लांनो हायो दा जोङोहाय चिरां जिल्लायाव माखासे फरेस्ट भिलेजखौ रेभिनिउ भिलेजाव जों लांनो नागिरदों मोनसे स्टेज दं बे स्टेज अनुजायै थांबाय थागोन गतिके दिनै जायफोर लेखाखौ जों होदों बे लेखाखौ रावनोबो जों ट्रान्सफार खालामनो हाया बिथांमोना होनो हानाय नङा आरो बे आयेनगत भाबै खुनु एलाउ नङा बे बाथ्राखौ बिथांमोनाबो बुजिगोन आरो जेरै दं बिदिनो थागोन।